बदल दी है, जिंदगी बदल दी। 119 पे इतनी अच्छी पार्टनरशिप चल रही थी। ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड। इमारजेंसी कल खाइजाक दफाय अफिसाव आधा घन्टानि गुसिङाव सफैनाय चन्द्रपुर अफिस आधा घन्टानि आगे मा सफैनाय आरो आइ गेছে 너무 삽 쏟아 있어 그냥 오가노 아유 나보 부스강어 게 보러 그래 승항가가 보러 브라워 거라네를 양거 친양 또뭐 드라이버 সম্প্র মশাই और आनी क्लास लायो जों दा बाहाय थाङै थांदोंलाय जाय बा दैयाव फाइथै